गोजोन फुंबिलि रायजोफोर गुड मर्निं मोजाङै दंथ' गासिबो दिनैबो आंबो मोजाङैनो दं जायखिजाया आं दिनै सासे मुंदांखा एक्टर प्लास डाइरेक्टर प्लास प्रडिउसार बिथाङा गफुर हालामनि बिथांनि मुङा जाहैबाय प्रबिन बर' बिथांखौ मैथा होननाबो मिथियो आं बिथांजों रायज्लायगोन आरो बिथाङा दिनैसिम बेसेबां सिनेमा बरनखो बेनि हिसाब निकास लानाय जागोन रायजोफोर नोंथांमोना दान्दिसे नेथ' आं बिथांजों रायज्लायनि दै डायल खालामबाय रिं जाबाय थाब देखां अरे बाबा हेलौ खुलुमबाय दा प्रबिन बर' फंबाय औ नंगौ सोरबा बिदा फंबायाबो दैखांबाय ना ओंखायनो आं नंगौना नङा मानसिया नंगौना नङा हारसिंसो दे आङो हारसिंसो फंबायफोराबो दैखाङो ना मालाबा औ नंगौ बिबनांफोराबो दैखाङो आदा आदसा नोंनिया देहा सोलेर गोसो मोदोम गासिबो मोजाङैनो दंना एकदम गासिबो मोजाङैनो दंजोबो मोजां दा आं नोंजों रायज्लायगोना जाहैबाय नोंथ' हारिमुआव गोबां माबा बिहोमा होबाय बर'नि हारिमुआव होनाय बायदियानो जाहैबाय दा नोङो एक्टिंबो खालामो प्लास प्रडिउसारबो प्लास डाइरेक्टरबो लिरोबो खोमा लिरोबो आदसा बिनिनो आङो फारि फारि जारिमिन मेथाइ बुंलांसै रायजोफोराबो मोनथिथो खोथाखौ दे जागोन दे नोङो नोंनि जोनोम जायगाखौ खोन्थाग्रो आंनि जोनोम जायगाया धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापुरि मानिकपुर होननायाव आरोखि मानिकपुर गामियाव धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव सिमेन्ट सापुरि होननाय मोनसे बर' जायगा दं जेखौनाखि सानजारि नोगोरबो होननानै बुङो आरोखि सानजारि नोगोर सानजारि नोगोरबो होननानै बुङो बेयावनो मानिकपुर गामियाव जोनोम जादों आङो जोंहा इउबिपिअनि सिएम बिकेडब्लिउएसि नि खाथि खाला जायो नामा एकदम खाथि नांजाबनाय बे सारनिनो गामिया नांजाबनाय एकदम नांजाबनाय गामि बे सारनिया गोजोनपुर होनो जोंना मानिकपुर एकदम नांजाबनाय आरो नोंसिना गोजोनपुर नङा सारनिया गोजोनपुर आंना मानिकपुर गोजोनपुरि जानांगौमोन आरो दोनग्राफ्रा दा गोजोनपुर दोनबाय आरो आदसा जायखिजाया जाबाय एसे रंजाबाय नोङो गिबि एक्टिं खालामजेननाय ना नोङो डाइरेक्ट माने डाइरेक्टर जाग्रोनाय ना नोङो स्टेजफोराव मोसाग्रोनाय बिनि इसेमान सुंद' जारिमिन देनाय बुंलाय ओरैनोथ' आङो जेनेबा उन्दैनिफ्राय जोंना आफाया बिदिनो फांसनफोर जायोबाथाय मोसानो लाङोमोन आरो आंखौ उन्दैनिफ्रायनो मोसानो लाङोमोन बेनिफ्राय क्लास 7 ना मायाव आं मोनसे फार्स्ट टाइम आङो माने सर्ट बै एकांकिया नाटक होनना बुङोना वान एक्ट प्ले आं लिरजेनदों ओमफ्राय लिरनानै आं आफानो खोन्थादोंमोन आरोखि बेखौ आफाया होनबाय नोङो दानो लिरनो रोंहांबाय माथो नोङो मोजां लिरनो हागोन लिरनो गोरों जालांगोन लिरदावबाय था होनबाय आरोखि आंनि आफाया बेनिफ्राय बिदिनो लिरदाव खालामलांबाय थायो बिदिनो फिसा फिसौ बिदिनो सर्ट स्ट'रिफोर बेनिफ्राय फैनानै आङो जेनेबा जेब्ला आं हाई सेकेन्डारि पास जाबाय हाई सेकेन्डारि पास जानाय नालाय मेगन खेबलायबाय गामिनिजोंनो हाबाबो जाबाय हाई सेकेन्डारियावनो आं हाबा जादों हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगोनो बापरे बेनिफ्राय आंनाबो मिस्ट्रेसा होमबा मेट्रिकल' होदोंमोन आरोखि मेट्रिकल' होदों बेबो रिजाल्ट मोनाखै आंनाबो रिजाल्ट मोनाखै बिनि उनाव गोबां खस्थ' बिदिनो ग्रेजुवेट खालामनानै आरोबाव आङो मास्टार डिग्रिखौ फरायबाय माबायाव हाबा जाखांनानै हाई सेकेन्डारि ग्रेजुवेट खालामबाय आरो मास्टार डिग्रिखौ आं फरायबाय बे मास्टार डिग्रि खालामहैनाय समाव आङो बे
मा होनो फाथैलाय बिसिनाय शुटिंखौ आं नुदों। फाथैलाय बिसिनाय बहानि बे क'क्राझाराव इउएन एकाडेमिनि लांगोना मोखाङाव आरोखि। औ बेयाव शुटिं खालामबाय थानायाव आङो क'क्राझाराव आङो होमबा टमटमजों इउनिभार्सिटिनिफ्राय टमटमजों थांदोंमोन आं। टमटम नङा अट'जों टेम्पु दङ बे समाव। टेम्पु। ओमफ्राय आंबोथ' बिराद गोसो गुदुंखा आं इउनिभार्सिटिफ्राव बिदिनो मोसायोमोन बिनिफ्राय फार्स्ट प्राइज मोनलाबाय थाखायोमोन आरो मोसानायफ्राव। बेनिफ्राय बिदिनो कमेडि खालामोमोन कलेजफ्रावबो। ओमफ्राय बिदिनो आं इउनिभार्सिटिनिफ्राय फैखांनायनि उनाव सिमेन्ट सापरि कलेजाव आं हाबबाय। सिमेन्ट सापरि कलेजाव हाबखांनायनि उनाव 2010 हाबबाय माने प्रफेसार? कलेजाव फोरोंगिरि हाबथ'बाय आरो बाव। बेनिफ्राय 2010 आङो मोनसे मिसिं सिनेमा शुटिं खालामबाय थानायखौ नायनो होनना थांदों आं। शुटिं नुफेराखै नायबावनि र' खनसे होननानै। ओरैनो बिराद सिनेमा खालामगोन आं सानसे समाव होननानै आं सानबाय थायोमोन आरो। खिन्थु आंनि बेकग्राउन्डआथ' बिराद गाज्रिखा जेनेबा न'खरनि बेकग्राउन्डफ्रा। बिदि सिनेमा खालामहैलायनो हानाय आंनाव खुनु खेमथा गैखाया आरो। रां रुफाखौ होनाय रां रुफायाव बिदि गैखाथारा जेन थेनसो फरायना फैनाय आंबो। बेनिफ्राय बे मिसिं सिनेमा शुटिं खालामनायखौ नुनानै बेनिफ्राय जोङो लोगो साथाम थांदोंमोन नायनो। बेनिफ्राय बे लोगो साथामजों नायनानै उनाव 2010 आं मोनसे स्ट'रि लिरनायसै गुसुङै आरो 1 घन्टा 10 मिनिटनि। माबा दासो बुजिबाय होननाय। बिनिफ्राय बेखौ हिन्दी केमजोंनो जों लाबाय। आंनो फार्स्ट डिरेक्सन होजेनबाय आरो हारसिंनो बिदि होयो आं नायना लाखादों आरो बैसोरनि शुटिं खालामनाय समाव आरोखि। बिदि फोरोङो होननानै आरो। खिन्थु एंगोल जेबो मिथिया नामसाबो मिथिया आरो। जायखिजाया एक्टिंआ कमप्लिट जानांगौ केमेराया मोखाङाव बहायना दोननांगौ बेखौल' मिथिगौ आरो जायखिजाया बे समाव आरो। बेनिफ्राय दासो बुजिबायखौ खालामबाय। बिनि उनाव आङो माखासे बिदिनो इउटुबफ्राव माबाफ्राव नायो बिदिनो नायनानै आङो 2012 बिखानि अरखौ एसे गिदिर मुभि खालामबाय आरो। ओमफ्राय बेयाव एनिमेसननि माखासे खामानिफोरबो भिजुवेल इफेक्ट्सनि खामानिफोरबो मावबाय। सिनेमायाबो मोजां जाबाय होमबाबो जों मार्केटखौ जों मोनथिथ'वामोन बारा। होमबाबो सिनेमाया थैयासै आरो जेनथेन ओंखारबाय। बिनि उनाव 13खौ गेस्ट थानानै 2014 मोदैनि बाना खालामबाय। जेरावनाखि लिपिका ब्रह्मखौ जों एक्ट्रेस लाबोजेनबाय आरो। दानि बे मुंदांखा लिपिका ब्रह्मआ। ओमफ्राय बेवहायबो आरो एसे एक्सपिरियेन्स मोनबाय। बेयावबो जेने थेने मुला ओंखारलायबाय। बेनिफ्राय 2015 आङो हादानखौ एकदम गिदिर खालामथारनायसै आङो। हादान जाय सिनेमाया एसे मुंबो जादोंमोन बे समाव। बेनिफ्राय लिपिका ब्रह्मआ बेस्ट एक्ट्रेस बान्था मोनदोंमोन बे सिनेमानिफ्राय। बेनिफ्राय बेस्ट एक्ट्रेस बेस्ट एक्ट्रेस मोनदोंमोन। बेनिफ्राय बे समावनो दायनाया सोर शुटिंआव आं थांदों। दायनाया सोर बेयावहाय प्रभारानि फिल्म प्रडाक्सनाव आं खामानि मावफाहैदों आरो। बेयो प्रभारानि फिल्म प्रडाक्सना बे प्रबिन बसुमतारीनिमोन गफुरनि। आंना बर' बेना बसुमतारी। आंनिनो मामाय जायो आरो न'खरनि। बेनिफ्राय जोङो दिनेश खामानजों थांनानै मावफाहैबाय। ओमफ्राय बिदिनो स्क्रिप्टनि फरायनाय बेनिफ्राय एसिस्टेन्ट डिरेक्सननि खामानिफोरखौ आं मावफादों। बेवहाय बेस्ट फिल्म बेनिफ्राय बेस्ट डिरेक्टर दिनेश खामाना मोनबाय। जायखिजाया टटेल बेयाव मोनबोदों आरो दायनाया सोरनिफ्राय। बेनिफ्राय हादानाव मोनसे जों 6टा मोनबोनाय जादों आरो बान्थाखौ। सोर होदोंमोन बेखौ माबानिफ्राय बे समाव माबामोन आबा लिरोमोन आरोखि अल आर्टिस्ट एस'सिएसन बर' आर्टिस्ट एस'सिएसनमोन बे समाव आरोखि। बे समाव आबा दाथ' बिसा जाबाय। दा बिसा जाबाय। बिनिफ्राय 2015 जेनेबा मोननै सिनेमायाव जेनेबा आं खामानि मावबाय। बिनि उनाव आरो 2016 आरो जोंनि प्रडाक्सननिफ्रायनो सैथो आरो फोथायखौ जों दिहुनदों आरोखि। सैथो आरो फोथाय प्रडाक्सनाव जुनालि बसुमतारी आरो बेस्ट एक्ट्रेस मोननायसै। बेस्ट एक्ट्रेस मोनदों आरो आंनिनो स्क्रिप्ट आंनि डिरेक्सनमोन। नङा नैबे जोंनि जुनालि गोजौ गिदिरिया। जोंनि जुनालिया जोंनि सानजारि नोगोरनि जुनालि बाक्सानिया नङा। बिनिफ्राय बेवहाय मा होनो बेवहाय मोनथाम मोननायसै आरो। ओमफ्राय बेस्ट एक्ट्रेसखौ जों माबाया मोनबोदों जुनालि दैमारिया मोनबोदों सैथो आरो फोथायनिफ्राय। आङो बेस्ट डिरेक्टरखौ मोनथ'वाखै बा स्क्रिप्टखौ मोनबोथ'वाखै आरो नाजाबाय थादों होनबाबो आंबो लाबोथारगोन होननानै मोनसे गोसोआव साननाय दंमोन आरो आंनाव। बेनिफ्राय 2017 आङो मिस्टार सानजारि दिहुनबाय। मिस्टार सानजारिखौ जोङो मथा मथि 7 daysआवनो फोजोबदों मिस्टार सानजारिखौ आरो। ओमफ्राय खम बाजेटनि बेनिफ्राय सिनेमाया बबानिमोन। बेनिफ्राय
लोगो लोगोनो मिस्टार सानजारि बे 2017 आरो प्रबारानि फिल्म प्रडाक्सनाव बे प्रबिन बसुमतारिनाव आलाय आरो अरन बेवहाय आं थांदों आलाय आरो अरनाव बेवहायबो आं खामानि मावहैबाय नोंबो बेनिफ्राय बे दा 2017 निफ्राय गोबाव सम एसे बोसोरनै नामा गेप्स जादोंमोन खोमा जोंना बे बान्था राननाय प्रग्रामाबो बेनिफ्राय 2019 नि जानुवारिमोन नामा दा मामोनथाय जोंना ना बे क'क्राझाराव जानाया होमबा 20 जाबाय आरो बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जाबाय आरो नामा सोलायबाय बेवहाय टटेल जोङो मिस्टार सानजारियाव जों 7टा बान्था मोनबोनायसै 7टा मोनबोनायसै बेवहाय आङो बेस्ट डिरेक्टर बेस्ट स्क्रिप्ट राइटार ओमफ्राय मिस्टार सानजारि बेस्ट फिल्म ओमफ्राय बेस्ट एडिटर बेनिफ्राय बेस्ट एडिटरा सोरमोन बेस्ट एडिटरा बे जाय एक्टर जादों बिरमल मोसाहारि बे माबानि एक्टर जादोंमोन आरो बेनो एडिटिं खालामखादोंमोन नालाय बेनिफ्राय बेस्ट सापर्टिं एक्टर टटेल जोङो नमिनिया 14 जन ना मा जादोंमोन आरो 14 जन नमिनि जादोंमोन जोंनिफ्राय ओमफ्राय 14 जन नमिनियाव जोङो टटेल 7टा मोनबोदों आरो 7टा मोनबोदों बेनिफ्राय 2018 निबो गाम्बारि सिनेमा बानायदोंमोन नालाय जों गाम्बारि आरो हांमा बे समाव 17-18 निखौ होनाय जादों नालाय मोननै खनसेनो बोसोरनैजों होआखै होनबा बान्थाखौ बेनिफ्राय बे हांमा आरो बे गाम्बारियावबो माखासे नमिनि फैदोंमोन होनबाबो जों बेयाव मोनासै बान्था होमब्लाबो मिस्टार सानजारियाव जों 7टा मोननाय जादों आरो बे बोसोराव आरो 7टा मोनबोनाय जादों बेनिफ्राय नै दा आर'नाइ फोरमान बिनि उनाव फोरमान बानायबाय फोरमाननियाथ' दासिमबो जेनेबा एवार्ड प्रग्रामा जाथ'वाखै जाथ'वाखै बे 2019 निया 2019 आव फोरमान बानायबाय जासिगोन नैबे जासिगोन आरो बेनिफ्राय नै थांनाय 2020 आव जोङो माबा बानायदोंमोन मा होनो आर'नाइ बानायदोंमोन आंनि स्क्रिप्ट डिरेक्सन गासिबो आरो बेनिफ्राय माने बे लकडाउननि थाखाय जों श' खालामनो हायाखै देग्लाय श' खालामबाय इसोरनि अननायाव मार्केटआबो बिराद मोजां जादों आरो पाब्लिकफ्राबो अनसायदों सिनेमाखौ दा जोङो रिलिज होदोंमोन आरो देग्लाय गादों आरो जोङो बिदिनो दासिम फैगासिनो दं आरो दासिम टटेल खैथा जाखो नोंना प्रडाक्सना टटेल आं हिसाबबो खालामनाय जायासैलै नै 10 बोसोराव 12थासो जाबाय नामा 12ता ओरैहाय 12 बिदिसो जागोन 12सो जागोन मेथाइबो लिरो नोङो खन्थाइखौ आं बिदिनो लिरो गेजेर गेजेर होमबाबो थालांबाय थायो आंना सेबखांनो हरबांनाय जाया नोंनि प्रडाक्सनाव सोरखौ बांसिन लायो नोङो रोजाबनायाव आङो बांसिन होनोब्ला बे आदा फुंजानि मेथाइखौ जोङो लायो बायखानायसो बांसिन बायनायसो जायो ओमफ्राय आदा फुंजाया जेनेबा जोंनि प्रडाक्सननिफ्रायनो खननै माबाबो मोनबाय बेस्ट सिंगारबो मोनबाय नै दाख्लैनियावबो बे मिस्टार सानजारिनिफ्राय बेस्ट सिंगार मोनदोंमोन ओमफ्राय सिगाङाव मोनदोंमोन हादाननिफ्राय बे सिंगारबो खननै मोनबाय आदा फुंजायाबो बेनिफ्राय गोदान नै दा आगर गैयै आर'नाइ जोङो 27 नैबिदि नभेम्बर 27 निफ्राय जोङो रेडि जागासिनो आरो दा बेनिफ्राय जागायगोन बेनिफ्राय बै सोरांखौ लाबोदों जोङो बे गानजा फाग्लानि एक्टरा बेखौ जों लादों बेनिफ्राय मोगथां दं गासै जेनेबा आर्टिस्टआ जेनेबा 12 जन आर्टिस्ट पेमेन्ट जागोन माने पेमेन्ट खालामनांगौ आर्टिस्टआ 12 जन दङ ओमफ्राय आरो माखासे आर्टिस्ट जोङो लाबोबावगोन जेनेबा आरो नांबावगौ बेखौ जोङो सावरायलायबाय थादों आरो बेथ' मिन्थिबाय आङो गासिखौबो मोनसे गिदिर सोंथि सोंनोसै दे नों खालामो थोब्ले माब्लेबाबो मोनो फैसाखौ जेनेबा मुलाम्फा थायाबाबोथ' मोनो माबा मोनसेबो मोनो जि मोनो नोङो फुजाफोराव श' खालामनासो मोनो नङा होमबा नंगौ जुदि जोंनि बर' एरियायाव हलफोरखौ थाब बानायना होनायबा मिनि हल जे बानायनो होनदों जेनेबा बिटिआरआ बानायनो बुंदों प्रमद बर'आ बिटिआरआवसो जाबाय दा नोंसिनिथिं मा प्रब्लेम जागोन बे खेलाया बे बुस्थुखौथ' आङो जेनेबा मोनसे बाथ्राखौसो बुंगोन जेनेबा बिटिआर जानाखि बे गोरोबथा नङा होमबा बे बिटिआर गोरोबथाजों लोगोसेनो जोंनाबो जिहेतु बिकेडब्लिउएसि फैफादों जेला बेखौबो आं मोनसे गोरोबथा होननानै सानो आरो बिनिजोंनो फैफानाय होनना सानो ओंखायनो बेबो मोनसे बिटिआरनि बाहागो होननानै आं सानगोन ओंखायनो आंना खावलायनाया बेनो आरो मानगोनां प्रमद बर' सारखौ जाहाथे
मोनसे जिहेतु जोंहा सारा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' लानानैथ' सिनेमायाबो सोलिया नङा होमबा जोङो आसामनि जेसेबांनाखि बर' एरियाफोर दं गोबां बर' एरियाफोर दंबावो बे बर' एरियाफ्राव जाहाथे बेफोरनि फारसेबो सानहरो आरो जोंनि मानगोनां जेनेबा BKWSनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सारखौबो आं खावलायगोन बेखौ नोंथांनि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरगोन बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै सावरायलायनानै जोंनि नैबे फिल्म इन्डास्ट्रिजों जिहेतु गोबां जेनेबा आर्टिस्टफ्रा माने एंगेज जानानै माखासे इनकाम फैयो सर्स फैयो बेबो मोनसे पार्ट टाइम सर्स जेनेबा आदायानो गोबां बोसोरनिफ्राय सिनेमा खालामबोदों जों मोनसे सिनेमा खालामनाय लोगो लोगो बेवहाय टेकनिशियाननिफ्राय लानानै आर्टिस्टनिफ्राय लानानै एडिटरनिफ्राय लानानै बिसोरो जोंनिफ्राय पार्ट टाइम माखासे फैसाबो मोनो सिनेमा गाग्रानिफ्राय मोनो नङा होमबा मोनो जों खमबाबो 40 जन 50 जन मानसिखौ जोङो फोथांनाय जायो मोनसे पार्ट टाइम हिसाबै माबा मोनसे बिसोरो माने हां मोनो जोंनिफ्राय थाइसे थाइनैबाबो मोननानै माबा मोनसे खामानियाव बाहायनो हानाय जायो आरोखि जिहेतु जोंनाबो मोनसे इन्डास्ट्रिफोर बायदि जेनेबा जों गिदिर इन्डास्ट्रि जानो हायाखैब्लाबो फिसा फिसाबाबो जोङो 40 जन 50 जन माखासे मानसिफोरखौ जोङो फोथांनो हानाय जोंनावबो जिहेतु सुबिदा दङ ओमफ्राय बेजों लोगोसे आरो जोङो मोजां मोजां जोंनिफ्राय दा एडिटरफोर जोनोम जागासिनो दं मोजां मोजां मिउजिशियान जोनोम जागासिनो दं दिनै सिनेमा गैयामोनब्ला दिनै बेफोर जोनोम जायामोन रावबो गोसो गुदुं जानानै जेनेबा मिउजिशियान सोलोंनाय नङामोन मिउजिक माने साउन्ड एडिटर जानाय नङामोन मोजां एडिटर ओंखारनाय नङामोन नाथाय दिनै सिनेमाफ्रा जोंनि बर' गेजेराव माने बर'निफ्राय दिनै माखासे सिनेमा ओंखारबाय थानाय हिसाबै जोंनि गेजेराव मोजां मोजां दिनै एडिटरफोर जोनोम जाबोगासिनो दं मोजां आर्टिस्टफोर जोनोम जाबोगासिनो मोजां इउटुबारफोरबो दिनै जोनोम जादों बेनिफ्रायनो मोनसे इनकारेजमेन्ट मोनदों सिनेमानिफ्रायनो बै इउटुबारफ्राबो दिनै सासेयाव किसुमाना 20,000 22,000 30,000 40,000 10,000 15,000 बिदि सर्स इनकाम खालामो मान्थलि मोनो दिनै आंबो मोनो आंबो 16,000 गाहाम फैयो आंनाबो मान्थलि दा बैफोर गासैबो माने बे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियाव थांनानै थानाय नारा नाथा थांनानै थानायनि गेजेरजोंनो एसेबांखिनि सुबिदा जालांदों होनना आं सानो आरोखि ओंखायनो जोंनि इन्डास्ट्रिफ्रा जुदि फिल्म प्रडिउसारफ्रा जुदि थांनानै थाबावोब्ला गोबां आरोबाव जोनोम जाबावगोन आरो जोंनि बर' सिनेमानि इन्डास्ट्रिया गोजौ थाखोआव थांगोन आरो बेजों लोगोसे मोजां मोजां गोरों आर्टिस्टफोर ओंखारलांगोन आं बेखौ जोनोम जागोन बेखौबो आं सानदों आरोखि दा बिनि थाखाय जोंना दा प्रडिउसारफ्रा जोंना थांना थाग्रोनांगोन दा जोंनि गेजेराव 40टा 50टा मालाबा सिनेमा ओंखारो मालाबा 30टा सिनेमा ओंखारो जों दुर्गा फुजाखौल' लोखि फुजाखौल' होसोनानै जों श' खालामनाय जायो बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखु गोनां बाथ्रा आरोखि जे फुजाया जुदि माबा मोनसे खारनाव बन्द' जाबाथाय सिनेमायाबो बन्द' आं दा मोनसे एगजाम्पल होसिगोन जेनेबा दाख्लैबावैसो बे दिखियाजुलियाव मोनसे गिदिर जाथाय जानानै थांबाय जानाङामोन जोंबो दुखु मोनदों बिदि जानाङामोन बेवहाय माखासे दावराव दावसि जानायनि गेजेराव दावरावथ' जाबाय दिनै जोंनि माने बर' फरायसा आफादनिनो जेनेबा एबसु अफिसखौबो बुख्रुबहैलायनाय जाबाय माखासे दुथांफ्रा मानो बुख्रुबखो मानो बिदि जाखो जोंथ' बेखौ मिथिला खिन्थु जानाङामोन बे मोनसे दुखुनांथाव खिन्थु जानाय लोगो लोगो हेम्पारा जोंनाव गोग्लैबाय ओइदिनखालि जोंनिबो आर'नाइ सिनेमा देखायनो गोनां जेरावनाखि बेवहाय 3सिम गाहाम श' जायो एकदम श' 3सिम गाहाम जायो बेनिफ्राय ओरैजाय थियाटारबो दङ दा दावराव जाना होनाय लोगो लोगो माने सिनेमायाबो बन्द' दा बैदि माखासे फिसा फिसौ काहिनि जायो खिन्थु फिसा फिसा मिनि हलफोर थायोब्ला बैफोर प्रब्लेमफ्रा जानाय नङा आरोखि एकदम जों जानाय नङा खोथाया थोंजों माने जोंनो सिनेमा हलखौ बानायना होनांगौ बानायना होनांगौ आरो जोंनो जाय लिडारफोरा जाय दैदेनगिरिया जोंनो बेखौ मावना होगोन जों बेखौनो हेफाजाब होगोन नङा होमबा एकदम 100% आरो होआबाथ' आरो हेफाजाब होआबाथ' बेनो उफाय गैला आरो जोंबो जोङो गोदान जोंखौ थुलुंगा होग्राखौ जों नागिरनांसिगोन नङा होमबा जोंनो थाबैनो नांगौ आरो दाथ' जोंहा बैसो बारा गैला जों थानायावनो मोजां खामानि मावलांना होनो हायाबा जों आरो मा बुंबावनो आरो गैला जेबो आङो जायखिजाया जोंनि ओरैजाय जिनाखि बिटिआरनि बाहेरनि जेसेबांनाखि जोङो सावथुन बानायग्राफोर दङ जोङो BKWSनि सारजोंबो चिफ सारजोंबो जों सावरायगोन साराबो बिराद सारजोंबो सावरायनो मोजां सारा दुखु सुखु गासैबो बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायो कालसारनि मानसिखा आरो कालसारनि मानसि आरो सासे मोजां लिरगिरि बेनिफ्राय सारनि माखासे मेथाइफ्राबो ओंखारगासिनो दं दा साराबो बिराद गोसो गुदुं हिसाबै जोङो सारजों सावरायगोन बेनिफ्राय
आंबो मोनसे फोथायनाय दं जिहेतु प्रमद बर' सारा सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों जेला बे बाथ्राखौ जाहाथे एसे सानहरो जोंनि इन्डास्ट्रिखौबो फोथांनो मानो होनोबा दहायनो आङो बुंखाबाय आदा जे जोंनि इन्डास्ट्रिनिफ्राय माखासे मानसिफ्रा बिराद एंगेज जायो बिराद एंगेज जायो आरो बिराद माने मा होनगोन बेखौ हिउमेन रिसर्स बेबो मोनसे सम्पदसो नालाय सम्पद औ दा जोंनिफ्रायनो जोंनि जेनाखि बे बिरमल मुसाहारिया जानाखि बेस्ट एडिटर मोनदोंमोन बान्था दिनै बियो सिनेमाखौ बानायजेनबाय जोङो माने हिन्दी केमजों बानायनानै एडिटिं सोलोंनानैनो जों गावनि सिनेमाखौ जों गावनि एडिटिं खालामगोन होननानै थिगासे जोङो बोसोरसे बोसोरनैखौ जों मार जादों जोंना जेरैबायदि एडिटिं जानांगौ जों बिदि रोङाखै खिन्थु अब्लाबो दिनै बियो आसामिस सिनेमायावबो दिनै सासे मोजां एडिटर जाहैनो हाबाय सासे मोजां करिय'ग्राफार जाहैनो हाबाय दिनै माने सान हर बेना खामानियानो खामानि बेनो माने फिल्मनिफ्रायनो जोनोम जाबाय आरो सान हर दिनै बेना खामानियानो खामानि दिनै बियो जाय मानसिया माने 0 पइन्टनिफ्राय दिनै फैनानै गारि गंसे लानो हानायबो जाबाय सासे बर'नि मुंदांखा बान्था मोननाय सासे एक्टरबो जानो हाबाय सासे मोजां एडिटरबो जानो हाबाय गुबुन समाजावबो दिनै एडिटर जाहैनो हानाय निउस चेनेलाव ओंखारनाय जाहैबाय आरो इउटुबजोंबो फैसा मोनो दा बेबायदि जोङो एंगेज जालांनो हायो आरो ओंखायनो जोङो जेनेबा जोंनि जेनाखि दैदेनगिरिफोर मिनि सिनेमा हलखौ जाहाथे जोङो खालामनो हायो बेखौ आं खावलायगोन आरोखि जों सानैदो आरो खनसेबाव खावलायहरनाय जाबाय जोङो सारमोननिसिम खावलायहरबाय सारनिसिम आरो खावलायहरबाय सानैबो गोरोबलायनानै जोंनो थाबैनो मिनि सिनेमा हलखौ बानायना होनांगौ माने आंनिब्ला जानुवारिनि सिगां उद्बोधन खालामथारनांगौ डिसेम्बरावनो एकदम जोंनि थाखाय जेसेबां थाब मोजां जोंनि थाखाय मानो होनोबा माने जोङो बिराद खस्थ'बो मोनदों मानो होनबा देग्लायनि माने जेनिखि प्रेक्टिकेल जों प्रब्लेम मोननाय 10टानिफ्राय गोजौआव जोंनो माबा होआ पारमिसन होआ सिनेमा श' खालामनो बिदि जादों बेनिफ्राय जोंना पाब्लिकआ फैयो 8टा 9टायाव जानानै ओंखामखौ ओरैबायदि टेकनिकेल प्रब्लेम जादों जाय टेकनिकेल प्रब्लेमखौ माने जोङो बिराद भुगिनो गोनां जादों आरोखि आচ্ছা फंबाय दे जोंथ' दा सावरायबाय नुलायाखै नुलायगोन रायजोफोरा नुगोन जों सानैजोंसो नुलायाखै आङो दिनै जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय देनांहाय लोगो मोनबा मोजाङै सावरायफिनसिगोन आरो रायजोनो फोरमायगोन होमब्ला जों सानैनि बे सुंद' नायजाबखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय फंबाय दे गोजोन्थों आदा दे गोजोन्थों प्रबिन बर' बिथांखौ मैथा होननानैबो बुङो बिथाङा गहपुर हालामनि बयबो मिथिखाबाय जायखिजाया जों दिनैनि बे आफादखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर जै बर' हारि होननायनि सिगां आरो खनसे गंग्लायै आरज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो दै बिदिब्ला जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि बाय